खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसामा गोदान बिलआव गोबां हाबा लानायनि थाखाय 7 बोसोर जोबथेसालिनि साजा होनायनि थांखि लादों। हिमन्त बिश्व शर्मा। हिन्जावसाफोरा सुबुं सम्पदनि बाहागो जानानै बिमा-बिफानि फोथायनायखौ आरजिनो नांगोन। निजुत मयना स्किम डिस्ट्रिबिउसननि समाव आसाम सीएमआ बुंदों। गुवाहाटीआव लाइभ प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों वीर लाचित सेनानि गाहाय रन्टु फनि फुकनखौ हमदों। BTCखौ फोसाबनो थाखाय गिभ एन्ड टेक पलिसि आजावनो नांगोन। हाग्रामा। गुवाहाटी खानापारायाव सासे लाइमोननि गोथै देहा मोननाय जादों। फेग्रा मुवानि बांद्राय जानायनि सन्देह। आसाम अरुणाचल जयै अपारेशनाव नारकटिक्स फालांगिरिखौ खादों। ब्रिटेनआव भारतारि आइजोखौ हारियारि सोमोन्दो गोनां दायाव आथोनारि गाग्लोबदों। दायनिगिरिखौ हमनो हाबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। आसामा गोदान बिलआव गोबां हाबा लानायनि थाखाय 7 बोसोर जोबथेसालिनि साजा होनायनि थांखि लादों। हिमन्त बिश्व शर्मा। गिबि बिसिखौ आयेन बादियै फाथैलाइ लायालासे नैथि बिसिजों जुलि जायोब्ला खमैबो 7 बोसोर जोबथेसालिनि साजा होनाय जागोन। आसाम सरकारा गोबां हाबा लानायनि थाखाय खमावनो 7 बोसोर जोबथेसालिनि साजा होनो थांखि लादों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय आसाम सरकारा मोनसे गोदान आयेन लानानै गोबां हाबा लानायखौ मोनसे गोख्रों दाय होननानै सिनायथि होदों, जेराव गिबि बिसिखौ आयेन बादियै फाथैलाइ लायालासे नैथि बिसिजों जुलि जायोब्ला खमैबो 7 बोसोर जोबथेसालिनि साजा होनाय जागोन। बे मावथांखि लानाय बिलखौ 25 नबेम्बराव हादोरसा एसेम्ब्लियाव दैखांनाय जागोन, जाय आसामाव गोजां बोथोरनि जथुम्माया जागायगोन। शर्मा बिथाङा गुवाहाटीआव गाहाय मन्थ्रि निजुत मयना हाबाफारिनि नैथि खोन्दोखौ बेखेवनाय समाव बे बिबुंथिखौ होयो। गिबि मन्थ्रिया बुङो दि बे गोदान आयेना गासैबो धोरोमफोरनि थाखाय बाहायगोन आरो जुदि सोरबाया गावनि धोरोमा गोबां हाबा लानायखौ गनायथि होयो होनना दाबि खालामो, अब्ला सरकारा माब्लाबाबो आसामाव गोबां हाबा लानायनि गनायथि होनाय नङा। सरकारा बुङो दि बे हाबाफारिखौ गासै रायजोआवनो आइजोफोरनि मान-सन्मान आरो मोनथायखौ रैखाथि होनो थाखाय खालामनाय जादों। बे हाबाफारियावनो सीएम शर्मा बिथाङा निजुत मयना हाबाफारिनि सायावबो सावरायो। बे बोसोराव थाखो 11, सेथि बोसोरनि आन्डार ग्रेजुएट आरो सेथि बोसोरनि पस्ट ग्रेजुएट एबा BEd फरायफारिनि फरायसाफोरनो बे स्किमनि राङारि मददनि थाखाय गासै 3,50,000 हिन्जावसाफोरा मदद मोनगोन। बिथाङा बुङो दि फैगौ बिधान सभानि जथुम्मायाव लाभ जिहाद आरो गोबां हाबा लानायजों लोगोसे गोबां गोनां बिलफोरखौ थिसननाय जागोन। नैथि खौराङाव दङ। हिन्जावसाफोरा सुबुं सम्पदनि बाहागो लानानै बिमा-बिफानि फोथायनायखौ आरजिनो नांगोन। निजुत मयना स्किम डिस्ट्रिबिउसननि समाव आसाम सीएमआ बुंदों। निजुत मयना स्किम 2.0 नि थाखाय चेक राननायनि सोमोन्दै आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हादोरसानि लाइमोन आइजोफोरखौ आगान लानो, बिबान लानो आरो गाव गावनि नखर आरो समाजनि थाखाय गावनो गाव हेफाजाब होगिरि जानो थाखाय थुलुंगा होयो। गावनि बिबुंथियाव शर्माया बुंदों दि गोदोनि समाव गुबैयै आसामाव सरासनस्रायै बेखौ फोथायनाय जायोमोन दि सासे हिन्जावसानि गुबै बिफावआ थाब जुलि जानांगौ, जाहाथे बिनि बिफाया बेनि थाखाय बिबान थाया। बिथाङा बुंदोंमोन दि बे सानस्रिनि राहाया दिनै गोबां सोलायगासिनो दं। बिथाङा सिख्लाफोरखौ बुङो दि प्रिय सिख्लाफोर, नोंसोर न'आवनो मदद खालामनो हायो आरो बिबानफोरखौबो लानो हायो। बेखौ दिन्थिनानै गावनि बिमा-बिफानि फोथायनायखौ आरजिनो नांगौ। नोंसोर गावखौ बेसेनगोसा फुंखायाव सोलाय, जाहाथे बिसोरहा नोंनि सायाव फोथायनाय थायो आरो नोंहाबो नोंनि बिदा-फंबायफोर बायदि आखा-फाखा होननानै सिनायथि जायो। शर्माया फरायसाफोरखौ गावारि जौगानायाव गोसो होनो, मोजां सानस्रि लाखिनो आरो गाज्रि गोहोमनिफ्राय गोजानाव थानो थाखाय थुलुंगा होयो। बिथाङा बुङो दि अरायबो माखासे गोसो बायनाय सुबुंफोर गुबुनखौ गाहायाव लाबोनो नाजाबाय थायो।
नाथाय बेनिफ्राय गोजौआव सिखारनाया गोनांथार। निजुत मयना स्किम 2.0आ गोजौ सोलोंथाइनि थाखाय राङारि मदद होनानै आरो सोलोंथायारि आखुफोरनि गेजेरजों आथोनारि समानथिखौ बांहोनानै गासै ओनसोलनि आइजो फरायसाफोरखौ गोख्रों खालामनो नाजादों। थामथि खौराङाव दङ गुवाहाटीआव लाइभ प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों वीर लाचित सेनानि गाहाय रन्टु पनि फुकनखौ हमदों। मैया बेलासे 4 रिंगासोआव गुवाहाटीनि एप'ल' ग्रेन्ड हटेलाव मोनसे लाइभ प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों वीर लाचित सेनानि दैदेनगिरि रन्टु पनि फुकनखौ खायो। फुकनखौ बरबारियाव लांखारनाय आरो रां दाबिनायनि केसनि नायबिजिरनायाव खानाय जादोंमोन, जेराव सिगाङाव सा 8 सुबुंफोरखौ 15-20 लाख रांनि फिरौथि दाबिनायनि थाखाय हमनाय जादों होनना खौरां फोसावनायखौ मिथिनो मोननाय जादों। पुलिसआ फोरमायो दि दायनिगिरिफोरखौ सोंनायफिन्नायनि समाव फुकननि मुङा सोराङाव फैदों, जायनि उनावनो दिसपुर पुलिसआ बिथांखौ जायगायावनो हमो आरो उनाव आरोबाव सोंनायफिन्नायनि थाखाय दिसपुर पुलिस थानासिम दैथायहरो। बिबानगिरिफोरा फुकननि हमनायखौ वीर लाचित सेनानि मुङाव खालामजानाय रां जाख्ल'नाय खामानिफोरनि सायाव सोलिबाय थानाय नायबिजिरनायाव मोनसे मख'जाथाव जौगाखांनाय होननानै फोरमायदों। ब्रैथि खौराङाव दङ BTCखौ फोसाबनो थाखाय गिफ्ट एन्ड टेक पलिसि आजावनो नांगोन, हाग्रामा महिलारी। सरकार दाखांनायनि उनाव हाग्रामा महिलारीआ गिफ्ट एन्ड टेक पलिसि जागायदों। बिसायख'थिनि समाव बायदि रोखोमनि खोथा होनानै भटारफोरखौ गोसो बोनो आरो गोहोम मोननो थाखाय हाग्रामा महिलारीआ दोरोङारि गिफ्ट एन्ड टेक पलिसि लादों। BTC सरकार दाखांनायनि उनाव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी बिथाङा मैया BTC सेक्रेटारियेटआव जानाय गिबि मावफुं जथुमखौ दैदेनो आरो गोबां गोनांथार थिरांथाफोर लायो। मावफुं जथुम्मानि उनाव हाग्रामा महिलारीआ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो दि बे मेलाव माखासे थिरांथा लानाय जादों, लोगोसे फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थिनि सिगां BTCआव हा राननायनि खामानिया जागायगोन। हाग्रामा बिथाङा बुङो दि हा पाट्टा होनो थाखाय BTCआव गोनांथि जानाय मावफारियाफोरनि आंखालनि थाखाय हा आरो खाजोना बिफाननि आजिरा मोननाय मावफारियाफोरखौ अरायथा नङै महरै थिसनगोन। सोमोन्दो गोनां बिफानाव सा 29 आजिरा मोननाय मण्डल आरो आयेन मावख'गिरिफोर दं आरो बिसोरखौ दान्दिसेनि थाखाय थिसनगोन होननानैबो बुंनाय जादों। बेजों लोगोसे हाग्रामा महिलारी बिथाङा बुङो दि मण्डल ट्रेनिं लानाय सा 200 लाइमोन हौवा हिन्जावफोरा ओरैनो जिरायना दं आरो बिथांमोनहाबो दान्दिसेनि थाखाय थिसनजागोन। बिथाङा बेखौबो बुङो दि दिनैनि मावफुं जथुम्मायाव 100 कौटि रां माबोरै खरसा खालामनो बेनि सायाव थिरांथा लानाय जादों। गाइखेर फार्मिं, ना दिहुनथाय, रेशन राननाय, आखाइनि दानाय-लुनाय आरो जि-जोम बायदि बिफानफोरखौ गोनांथि होनाय जागोन आरो बबेयाव खरसा खालामनाया बांसिन मुलाम्फा जागोन बेखौ थि खालामनो थाखाय मोनसे हानजा दानाय जादों होनना हाग्रामा बिथाङा बुङो। रिपर्टनि बादियैब्ला BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारीआ बुङो दि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों मोनसे सावराय जथुम थि खालामनाय जादों, जेराव गोबां आयदानि सायाव सावरायनाय जागोन। बेफोरनि गेजेराव रांखान्थियारि बिबान होनाय, खामानिनि थाखाय थोजासे सुबुं गोहोनि आंखाल आरो BTCनि इन्टारिम बाजेटनि सोमोन्दै सावरायनाय। बाथि खौराङाव दङ गुवाहाटी खानापारायाव सासे लाइमोननि गोथै देहा मोननाय जादों। फेग्रा मुवानि बांद्राय जानायनि सन्देह। मैया समबारनि फुङाव खानापारायाव गोमोथाव थासारियाव सासे लाइमोननि गोथै सह'खौ मोननाय जादों। जायगानि सुबुंफोरा फुंनि समाव गोथै सह'खौ नुनानै पुलिसनो खौरां हरो आरो थाबैनो फैनानै नायबिजिरनायखौ जागायो। पुलिसआ सन्देह खालामदों दि बे लाइमोना फेग्रा मुवानि बांद्राय जानायनि जाहोनाव थैदों जानो हागौ, नाथाय थैनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। थैनाय सुबुंनि सिनायथिखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बिथांनि गोदोनायाव जुबिन क्षेत्रनि मोनसे भलन्टियार कार्ड मोननाय जादों, जाय बिथांखौ सनापुरनि जुबिन गार्ड क्षेत्रजों सोमोन्दो दं होनना मिथिनो मोननाय जायो। थागिरिफोरा दाबि खालामदों दि बे ओनसोला गोबाव समनिफ्रायनो फेग्रा मुवा आरो जौ बाहायनायजों लोगोसे आयेन बेरेखा खामानिफोरनि थाखाय मोनसे हटस्पट जानानै दं। द'थि खौराङाव दङ आसाम अरुणाचल जयै अपारेसनाव नारक'टिक्स फालांगिरिखौ खादों।
22 अक्ट'बर खालि अरुणाचल प्रदेशनि पुलिस आरो आसाम पुलिसआ जयै सिग्रोमनानै रामनि कनामुक केकाकुली नेपालि गावनि थागिबि 32 बोसोर बैसोनि नाजिरुल इस्लामखौ हमनो हायो। सेजौसायाव सोलिबाय थानाय मोनसे ड्राग्स फालांगिनि जाथायजों सोमोन्दो थानाय खुफिया खौरांनि सायाव बिथा खालामनानै अरुणाचल प्रदेशनि सेजौसा पुलिस थाना आरो आसामनि चारदुवार पुलिस थानानि हानजाफोरा बे अपारेशनखौ खालामदों। बिबानगिरिफोरा इस्लामखौ फेग्रा मुवानि नेटवार्कआव मिरु बिफाव लादों होनना सानो आरो दा जिल्लानि सिमाफोरखौ बारनानै बिथांनि जगायनाय फारि आरो सोमोन्दोफोरखौ नायबिजिरगासिनो दं। स्निथि खौराङाव दङ। ब्रिटेनआव भारतारि आइजोखौ हारियारि सोमोन्दो गोनां दायाव आथोनारि गाग्लोबदों। दायनिगिरिखौ हमनो हाबाय। वेस्ट मिडलेन्ड्सनि वालसालआव सासे 32 बोसोर बैसोनि लाइमोनखौ ब्रिटेनआव भारतारि फोलेरनि सासे 22 बोसोर बैसोनि आइजोखौ जिनाहारि खालामनायनि दायाव खादों। पुलिसआ फोरमायो दि बे गाग्लोबनाया हारियारि गोसोजों खालामनाय जादों। खौरां मोन्नाय बादिब्ला हौवाया आइजोजों बिनि न'सिम उन उन थांफादोंमोन आरो सनिबारनि बेलासियाव बिखौ गाग्लोबदों। नसुंसेनि सुबुंफोरा बिनि गाबनायखौ खोनानानै पुलिसखौ खौरां हरो। सीसीटीवी फुटेजआ पुलिसखौ दायनिगिरि सुबुंखौ सिनायथिनायाव मदद होयो, जायखौ समबारनि फुंबिलियाव फेरिब'राव हमनाय जादों। मावख'गिरिफोरा गाग्लोबनायखौ सोमोनांथाव होननानै फोरमायदों आरो रोखा खालामो दि आइजोआ मोनसे जर'खा पुलिस हान्जानिफ्राय हेफाजाब मोनगासिनो दं। नायबिजिरनाया सोलिगासिनो थानायनि जाहोनाव दायनिगिरिया दासान्दि पुलिसनि आवथायाव दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।